13 तारिखआव उफ्रा बिसायख'थि जानो गोनां हाबाफारिखौ नोजोर बोनानै आमटेका बाजाराव जोङो भट बिनाय लोगोसे रेलि खालामनाय हाबाफारिखौ जों जागायनो नागिरबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव जोंजों लोगोसे बाहागो लादों जोंनि इउथ बिपिएफनि मानगोनां लेङाइ आफादगिरि प्रह्लाद ब्रह्म बिथां बे हाबाफारियाव बाहागो लादों जोङो राजेश बराल बिपिएफनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि धनपति पाउडेल गुरखा सेलनि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे बेवहाय बाहागो लादों जोंनि इउथनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिक्रम दैमारि जोंनि इउथ बिपिएफनि लेङाइ आफादगिरि कास बसुमतारी लोगोसे इउथ बिपिएफनि सासे नेहाथारि बिरबाय बसुमतारी मानगोनां बिथां लोगोसे सासे लेङाइ सुफल ब्रह्म बे हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि प्राइमारि कमिटिनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिपिएफनिनो साफ्रोमबो मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन जोङो दिनैनि बे रेलि हाबाफारिखौ जोङो जागायनो आखायाव लाबाय जोङो सिरिबाङै मोनफ्रोमबो दखान हाबनानै दखानदारफोरजों जोङो सावरायलांगोन आरो बिथांमोननिफ्राय जोङो भटखौ बिगोन आरो बेनिखायनो जोङो सिरिबाङै जोङो मोनफ्रोमबो दखानदारफोरजों रायलायलांनानै बिथांमोननो जोङो लिफलेटबो बेबायदि फोसावलांगोन आङो बयखौबो बे समाव दिनैनि बे हाबाफारियाव सिरिबाङै खोब डिसिप्लिन भाबै बाहागो लानो थाखाय खावलायबाय आरो लोगो लोगोनो जोङो हाबाफारिखौ नैबे आमटेका प्राइमारि अफिसनिफ्राय जोङो जागायनाय जाबाय जय बिपिएफनि जय बिपिएफनि हाग्रामा महिलारि लं लेफ्ट सुद्ध कुमार बसुमतारी लं लेफ्ट सुद्ध कुमार बसुमतारी लं लेफ्ट बीपीएफ लं लेफ्ट बीपीएफ लं लेफ्ट सुद्ध कुमार बसुमतारी भोट दियक सुद्ध कुमार बसुमतारी भोट दियक नांगल सबित भोट दियक नांगल सबित भोट दियक सुद्ध कुमार बसुमतारी जिकी बॉय सुद्ध कुमार बसुमतारी जिकी बॉय सुद्ध कुमार बसुमतारी देरहागोन सुद्ध कुमार बसुमतारी देरहागोन नांगली सावगारिया भोट हो नांगली सावगारिया भोट हो जय बीपीएफनि जय बीपीएफनि हाग्रामा महिलारि लं लेफ्ट हाग्रामा महिलारि लं लेफ्ट बीपीएफ लं लेफ्ट बीपीएफ लं लेफ्ट नांगली सावगारिया भोट हो नांगली सावगारिया भोट हो नांगलर सबित भोट दियक नांगलर सबित भोट दियक सुद्ध कुमार बसुमतारी भोट दियक सुद्ध कुमार बसुमतारी भोट दियक मानगोनां आमटेका ओनसोलनि मानगोनां साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन फैबाय थानाय 13 तारिख नभेम्बर बुधबार बारायखालि सिडली समष्टिनि उफ्रा बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ जोङो बे ओनसोलनि साफ्रोमबो मानगोनां आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ जों खावलायदों जोंनि बिपिएफजों दैखांजानाय बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारीनि नोंथांमोना नांगोलि सावगारियाव भट थुनानै जोंनि केन्डिडेटखौ देरहासार खालामनो थाखाय जोङो बिपिएफ हान्जानि जानानै खावलायदों मानोना नोंथांमोना बयबो मोनथिगौ थांनाय 2020 सननिफ्राय इउपिपिएल सरकार दाजेननायनि उनाव जोंनि बिटिसि ओनसोला सानसेनिफ्राय सानसे माने गाज्रि जालांगासिनो दङ बिथांमोना दिनै गोबां खामानि मावनो थाखाय खोथा होदोंमोन आरो नाथाय बिथांमोना खामानि मावफुंनो हायाखै जोंनि गलादार दखानदारि बिथांमोननो बेफार मावना जानो थाखाय प्रमोद बर' सरकारा साफ्रोमबो गलादारफोरनो दखानिफोरनो 2 लाख थाखा रांनि अनसुंथाइ होगोन होननानै बुंदोंमोन मैगं फाननानै जानाय ना फाननानै जानाय बेदर दाननानै जानाय लांगा दखना फाननाय जि फाननानै जानाय साफ्रोमबो जोंनि गलादारफोरनो बे प्रमोद बर' इउपिपिएल सरकारा 2 लाख थाखा रांनि अनसुंथाइ होगोन जाहाथे जोंनि साहा गला होनाय जोंनि जि फाननानै जानाय लांगा दखना फाननानै जानाय थास' मैगं फाननानै जानाय ना हमनानै जानाय साफ्रोमबो
जोंना फिसा फिसौ बेफार मावना जानो थाखाय बै UPPL सरकारा माने 2 लाख थाखानि रांनि अनसुंथाइ होगोन होनना बुंदोंमोन नाथाय दिनै फोरमान जाबाय जे बिथांमोननि सरकारा थगायदों जोंनि गरिब गुन्द्रा बिथांमोननो दिनै थाइसेबो रांनि अनसुंथाइ बिथांमोना होआखै नोंथांमोना नुबाय जे फैयै फैयै बिथांनि सरकारा दिनै जोबनो थाखाय आरोबाव मास मोनथामल'सै नैबे फेब्रुवारि दाननिफ्राय UPPL सरकारा जोबसिगोन दा बिथांमोना खालि खोथा होयोल' बिथांमोना खामानि मावा जोंनि गोरिब गुन्द्रा रायजो राजा बिथांमोनखौ थगाय थसि खालामनानै पावाराव फैबाय दिनै गोहोआव फैबाय किन्तु जेबो रायजोनि मोजां मोनसेबो खामानि मावनो हायाखै दिनै जोंनि लाइमोन लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायबाय सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन बोसोरसेयाव बिसोरो 1 लाख 5 बोसोराव दिनै 5 लाख जोंनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोननांगौमोन किन्तु दिनै बेखौबो थगायबाय बे सरकारजों जेबो जानाय नंला दा बेनिखायनो बिथांमोनखौ जोङो सोलायनानै हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF सरकाराव नोंथांमोननो नांगोलनि सावगारियाव भट होनानै फिन हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनै गोहोआव लाबोफिननो थाखाय जोङो खावलायदों आङो मादै बिना गयारिखौ सोंहरदों UPPL गिदिर दैदेनगिरि मादै बिना गयारि नोंथाङा माब्ला दाहारखौ सुख'गोन UPPL दैदेनगिरि सासे फेरेंगामोनखौ सोंहरदों जे नोंथांमोन थासान्दियाव बे जोंनि आमटेका हाई स्कुला मानो सरकारि जायाखै जोङो दिनै बिथांमोनखौ सोंदों गोबां भेन्सार स्कुला दिनै मानो सरकारि जायाखै गोबां फोरोंगिरिफ्रा मानो साख्रि मोनासै दा नोंथांमोनखौ जोङो सोंहरदों बै माने बे सा ओनसोलनि सासे UPPL गोख्रों दैदेनगिरि फेरेंगा रनजित बसुमतारी बिथांखौ जोङो सोंहरदों नोंथांमोना रायजोफोरखौ मानो थगायो मावनो हायैखौ मानो बुंनानै लायो माने एथ'ग्राब गिदिर खोथा बुंनायजोंल' समाधान जाया खामानि मावनानै देखाय अब्लासो BTC जौगागोन बे ओनसोलाव थानाय रायजो राजा बिथांमोना जौगागोन बेबायदि नंखाय बाखाय खोथा बुंनानै भट लायै गावसोर गादियाव थायो आङो दहाय फुङाव नायदों दाखालै बेंटल बाजाराव UPPL सासे मन्थ्रिया गोरिब गुन्द्राफोरखौ हुमखि होदों बिथाङा दम होदों UPPL भट होआबा जोङो अरनबारि फर्मबो राननानै होना धमखि होदों सासे मन्थ्रिनि खुगानिफ्राय बेबायदि रावखौनो मोना बियो आयेन बिरोधी जादों UPPL इसिबां गिदिर सासे मन्थ्रिया मानो बेबायदि खोथा बुङा गोरिब गुन्द्राया पलिटिक्सजों लोब्बा गैया जायनो बुङो बेखौनो फोथायो दा बेनिखायनो नोंथांमोना गोरिब गुन्द्राखौ बेबायदि धमखि होनायनिफ्राय गोजानाव था सासे गिदिर मन्थ्रिनि खुगानिफ्राय बेबायदि रावखौनो समाया बेयो जोबोद माने गाज्रि जादों दा बिथाङा बुंदों निर्मलनो जुदि भट होआबा माने नोंथांमोननि अरुणोदयबो मोननाय नङा अरुणोदयखौ दाननानै होगोन बेबायदि होननानै अपेन माने पाब्लिक मिटिंआव UPPL सासे गोख्रों दैदेनगिरि सासे सिनियर लिडार गोदोनि एबसुनि आफादगिरि जाबोनाय UG ब्रह्म बिथाङा जोंनि आइ आफा दुखिया गोरिब रायजो राजा बिथांमोनखौ दाख्लैबावै मिटिंआव बेबायदि माने दम होनाया जोबोद लाजिथाव आरो जों बेखौ कन्डेम खालामो बेबायदि बुंनो मोना दा बेनिखायनो रायजोफोर नोंथांमोना बयबो सानलायदों बयबो बुजिखायो बयबो मोनथिखायो दा दिनै बिथांमोननि सरकारा बेबायदि खोथा होनायजोंनो जोबबाय आरो 3 मासनि उनाव UPPL सरकारनि थामसा जोबबाय इलेक्सन फैसिगौ MCLA नि बावला फैबाय थानाय एप्रिल दानाव इलेक्सन जागोन दा बेनिखायनो रायजोफोरा बिसोरखौ जोङो बुजिखाबाय मोनथिखाबाय बे सरकारजों जेबो जाला आरो बिसोरो जेबो खामानि मावनो हाया खालि थगायो आरो थगायनानैनो 5 बोसोर बारलांबाय माला सेल्फ हेल्प ग्रुपनो थाखा होगोन जों सोंगासिनो दं होनो हायाखै बै दंफां गायनाया बोरमा फिसा जानायाव दंफां थैलांजोबबाय 10,000 थाखा सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनाखिसै 1200 थाखाखौ सोरबा BGDC नि न'खरनि सोरबा हिनजाव सोरबा खुरमा बाहागिफ्रासो लागासिनो दं दा बेखौबो बिसोर थगायबाय BCDC नि दायो फर्म रानदों माबानि अरुणोदयनि बे फर्मआ किन्तु गोजाम फर्म बे फर्मजों फैसा मोननाय नङा अरुणोदय आसुनि थाखाय गोदान फर्म फैसिगोन आरो दासिमबो बेखौ आसाम सरकारा आराम्भ खालायाखै दायो नोंथांमोना बे गोजाम फर्मखौनो जेरेक्स खालामना रानफैदों गामि थगायफैदों दाखालै बावै MP इलेक्सनावबो गामि गोबां माने अरुणोदयनि गोजाम फर्म रानदों बै रानग्रा मानसिफोरखौसो दाखालै बावै MP इलेक्सनाव राननाय बे गोजाम फर्मआ मा जाखो बेजों जों मानो थाखा मोनाखिसै रां जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआ बेखौ सोंबानो जाबाय दा बेनिखायनो रायजोफोर बेबायदि थगायबाय थानाय हान्जाखौ जोङो BTC निफ्राय बिदाय होनांगौ आरो बिथांमोननि केन्डिडेट निर्मल कुमार बसुमतारी बिथांखौ थांनाय 2015 सनाव बे निसिमानिफ्राय MCLA जानाय समाव रायजोनि जेबो मोजां खामानि मावाखै